जाय मानसिया हारिनि थांनाय थैनायनि बाथ्राखौ सानालासेनो गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय पलिटिकेल हारिनि थैनाय थांनाय बिनि खोथाखौ बिथाङा बुंदों। आं मानिदों नोंथाङाबो हारिनि थैनाय थांनाय पलिटिकेलनि लाबा लाबनि थाखायसो बिथाङा बेखिनि खोथाखौ सानदों होननानै बुंदोंमोन। नाथाय बे खोथाया नोंनियावनो गोग्लैफिनो। नोंथाङा बुंदों हारिनि थैनाय थांनायनि खोथाखौ। हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। आं दिनैहाय सिगाङावनो गिबियावनो आं बिथां एमजे एनिथिं बिथांखौ हामबाय होननानै बुङो। मानो होननानै बुङोबा जिहेतु आंनि न'आव मोनसे प्रब्लेम नोंथांमोना नुखाबाय जानांगौ एमजे एनिथिं बिथांनिखौ आंनाव मोनसे फिसा प्रब्लेम जादों। बेखिनिखौनो आं बेनो जाखिनि शेयार खालामलायदों देरहासार इस्लारि बिथांमोन जिखुनु प्रब्लेमखौ बिथांमोन सानैजों आं डिसकास खालामो आरो सावरायलायो बिथांमोनजों आरोखि देरहासार इस्लारि ओमफ्राय एमजे एनिथिं आरो ओरैहाय बिथां फंबायखौनो होननांगोन फंबाय गेरेमसा बिथांजों सावरायलायो। थ' जिखियानो जादोला खोथाफ्रा बिदिनोसै मालाबा समाव खुसिबो फैयो मालाबा समाव दुखुबो फैयो बिनि गेजेरजों सोलिलांनांगोन। थेवबो आं माखासे खोथा बुंनो नागिरदों दा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा मा होनदों हारिनि थैनाय थांनाय पलिटिकेलनि लाबा लाबनि थाखायसो बिथाङा बुंदों बेखिनि खोथाखौ बुंदों। नोंथाङाबोथ' बेखिनियानो बुंदों। नोंथाङा थैनाय थांनायनि खोथाखौ जुदि सानथारदोंमोनब्ला हारिनि थैनाय थांनायनि खोथाखौ जुदि नों मोजाङै जुदि सिन्था खालामदोंबा आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। नोंथाङा जुदि हारिनि थैनाय थांनायनि खोथाखौ मोजाङै जुदि सानदोंब्ला दिनैहाय मर्टियास टमनि खोथाखौ मानो सानफेराखै नोङो? एनडिएफबिनि नामाव दिनैहाय गोबां मुंख्लं जादों बेफोरखौ दिनै मानो सिन्था खालामाखै नोंथाङा? आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। दिनै भुटान बायदियाव भुटान एटेकआव मानसि गोमाजानानै दं मानसि गोमानानै दं जायथु भुटान अल क्लियाराव भुटान एटेकआव अल क्लियारावहाय जोंनि मानसिया गोबां गोमाजानानै दं। सार इरागदावमोन गोमानानै दं, सार हाब्रांमोन गोमानानै दं। बिथांमोननि खोथाखौ मानो सानफेराखै नोंथाङा? नोंथाङा दिनै थैनाय थांनायनि खोथाखौ बुंदों। थैनाय थांनायनि खोथाखौ आंहा बुंनांगौ दं। नोंथाङाबो पलिटिकेलनि लाबा लाबनि थाखायसो बेखिनिखौ जेला इलेक्सन सफैयो अब्लाना बेखिनिखौ गरायदोंमोन नोंथाङा। मा जाखो नोंथांनि बे रायजो राजानि सिगाङाव खोथा होनायफ्रा? मा रायजो राजाखौ नोङो थगायनो सानदों नामा? रनजित बसुमतारी नोंथाङाबो सिन्था खालामनानै खोथाखौ बुं, सिस्टेमाव बुं खोथाखौ एसे। आं नोंनि बे थैनाय थांनायनि खोथा बुंनायाव आंहा बुंनांगौ बाध्य जादों बेखिनिखौ, नङाबा आं बुङामोन। दिनै नोंसोर बायदिया एनडिएफबिनि नोंसोर हार्डकर गथ' हार्डकर केदार नोंसोरो दिनैहाय ट्रेनिं मोननाय मानसि नोंसोर ट्रेनिं मोननाय मोनैखौ आं बुंनो थाङा। खिन्थु नोङो मायानमारावहाय बेसेबांबा दुखु खस्थ' खालामनानै थानाय मानसि नोंबो। खिन्थु दिनै जोंनि दुखु खस्थ'खौ बुजियाखै नोंसोरो। एनडिएफबिनि जेसेबां रिहेबिलिटेसन मोनबावनांगौ दङ बिथांमोना मोनाखै। दिनै बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नों बुजियाखै। जायफ्रा दिनैहाय दुखु दाहा सैनानै दङ, जायफ्रा दिनैहाय ओंखाम गिलाससे माइरंखौ साननै गाहाम जानानै फैनाय मानसिफोर दिनैसिमबो गोथाङै दङ, बिथांमोननि फारसे नोङो सानफेराखै। जायफ्रा एनडिएफबि दिनै गबिन्द बसुमतारियानो होन सोरबायानो होन नोंथांमोना बेफोरबायदि खोथाखौ मालाबाबो सानफेरा। अनलि गावबा गावनि लाबा लाबनि खोथाखौल' सानबाय थायो नोंसोरो। आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंदों। आं बुंनो गोसो गैयामोन दिनैहाय। दिनै नोंथांमोननि दैदेननायावनो मा जाजोबनो हमदों? एनडिएफबिखौ दिनै नोंथांमोनानो दिनैहाय नोंथांमोनानो दिनैहाय रनजित बसुमतारीमोन बायदियानो दिनैहाय एनडिएफबिनि मानसि दिनैहाय आरोबाव थैनाय थांनायनि बाथ्राखौ नोंसोर बुंनो समायला। थैनाय थांनायनि बाथ्राखौ नोंसोर बुंनो समायला। एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिफोरनि खोथाखौ नोंसोरो बुंनो समायला। नोंसोरो लाजिनांगौ। दिनै आं लाजिनोबो ओंखारदों। नोंथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों साहित्य सभायाव जेथिया प्रेस मिट होदों अब्लाना नोंथाङा बुंदों बेखिनिखौ। आं दुखु मोनदों। बै समावनो होनो नागिरदोंमोन आं बेखिनिखौ। खिन्थु आंहा मोनसे न'आव मोनसे प्रब्लेमाव दङ बिनि थाखाय आं होनो हायाखै। दिनैहाय आं फिन निउसखौ नायनानै गुबुन साननानै दिनै माखासे खोथाखौ आं बुंफिननो गोनां जादों। दिनै थैनाय थांनाय बर' रायजो राजाया दिनै थैदों। दिनैहाय नोंनि थाखाय दुखु खस्थ' खालामनानै बुख्रेब जादों। नोंनि थाखाय दिनै नों सासे बिटिसिनि लिडार जानानै दिनै बै बिथांमोननि खोथाखौ नों सानफेरा मालाबाबो आरो साननायबो गोसोआव गैया नोङो। मिथिबाय? नों सानफेरग्रा मानसिबो नङा। दिनै एनडिएफबिया दिनै मा जादों नोंनि मेगन खाथियाव
बेमार जानानै थैलांदों दिनै बेफोरो उदैया बेसेबा गिदिर देरनानै थैलांदों बेफोरो दिनै बेफोरनि खोथाखौ नों सानफेरदों मालाबा NDFB-नि लेडिस आर्मि सासे आफादनि सेंग्राखौ हाबा लानानै दिनै जानुवारि मासनिफ्रायनो बियो दिनैहाय ट्रिटमेन्ट बिबाय थादों फैसा प्रब्लेमाव गोग्लैदों बेफोरबायदिया दिनै मुंख्लं जालांनो हमदों थैनो हमलांजोबदों साफा दिनै नों बेफोरखौ सानफेरदों नामा दिनै हार्ट प्रब्लेम जानानै दं सासे 10 बोसोर गाहाम जेल जानानै फैनाय बेफोरनि खोथाखौ नों मालाबा सानफेरदों नामा मिस्टार फेरेंगा नों जुदि NDFB-नि थैनाय थांनायनि खोथाखौ जुदि मोजाङै जुदि सिन्था खालामदोंबा दिनैहाय नोङो बाक्सा बायदियाव सासे हार्टनि प्रब्लेम जानानै दं बे गथ'आ दिनैहाय दाखालि जों इउटिउब बिथां MJ एनिथिं देरहासार इस्लारि सोरबा सोमदोन बरगयारि बिथांमोना गावसोरनि जाखिनि साबस्क्राइबारफोर दङ बिथांमोना जाखिनि अनसुंथाइ हरदों आं बिथांमोनखौ इउटिउबार बिथां साथामखौ आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होगोन खारन बिथांमोना बे सासे लोगोनि जानानै बिथाङा अनसुंथाइ बिनानै होदों दिनै नोंसोर बायदिया मा होनो हायिनि मा गिदिर बाथ्रा 2-3 लाख हर बेखौ हरनो हायो नों बिसोर बिदिखौ ट्रिटमेन्ट खालामनो हरनो हायो गोजान बायदियाव दिनै हार्टनि प्रब्लेम जाना दङ 1 किल'मिटार थाबायनो हाया 50 मिटारखौनो थाबायबानो बियो दिनैहाय गोग्लैनो नागिरो हांखौनो लानो हानो नागिरा होनबा मा जागोन ना बिदिनो बुथारलांजोबनो सानबाय नामा नोंसोर दिनै बिथांमोना दिनै NDFB-नि जाखिनि केडारफोर दं बिसोर बेराम जाना थैजोबनो हमदों दा साफानो जोंनावबो आंनावबो जादों बिदि बेरामा आंनावबो फैदों प्रब्लेमा जेब्ला गोजां बोथोर सयो अब्लाना जोंनि बिखाया सायो नों मालाबाबो 250था गुलि बाफेरनो मोनाखै जों 500थासिम गुलि बादों जोङो हरफा बानानै बिदि जों रोगाग्रा मानसिमोन दिनै नोङो थैनाय थांनायनि खोथाखौ बुंबावदों आरोबाव दुखु नांनांगोन लाजिनांगौ फेरेंगा नोङो रन्जित बसुमतारी जों बांलादेशनिफ्राय मैमोनसिंनिफ्राय जोंनो टिक्रि खेला थाबायबोयोमोन जोङो नों बेफोरबायदि थाबायनो मोनाखै बावहाय जोंनि सिलाया गंनै थायो गंथामसिम थायोमोन जोंनि सिलाया जों बेफोरखौ सैमाफोरबायदि बानानै फैदों मेघालयनि हाजो बेसेबा गोजौ फुङाव थाबायदोंबा जोङो सानजौफु 12टा 1टायावसो मानखोनो हायो बे हाजो दरसेखौ बेसिम जों सोरां फैयो फुंनि बेलासिनि 5टायाव थाबायोब्ला फुंनि 5टायाव मोनफैयो जोङो बे गेजेर ससे हाजोआव जों बेफोरबायदिखौ खालामनानै फैदों जोङो नोंथाङा म्यानमाराव थानानै मा मोनदों डाइरेक्ट ट्रेनिं सेन्टाराव मोनहैदों बिनि अनगायैथ' नोङो इन्डियाव फैफिननो मोनाखै म्यानमाराव थांनाय हाजो लामाखौ आंबो मोनथिदों आंबो थाबायफेरदों बिदि हाजोखौ जों दिनैहाय मेघालयनिफ्राय बांला बर्डारनिफ्राय इन्डिया टिक्रि खेलासिम जों होफैनायनि रेकर्ड दं जों साननै हरसे थाबायो सानसे थाबायो बिदिखौ जोङो हरसे उन्दुआ सानसे जों 1 घन्टाल' जिरायनो मोनो बेबो 1 घन्टानि बारा जिरायब्लानो जोंना टाइमा हेरफेर जाहैजोबो मोनसे टाइमखौ होसोनो गोनां जादों बेवहाय नों बर' हारिनि थैनाय थांनायनि खोथाखौ बुंबावदों नंगौ थैनाय थांनायनि खोथा दं नंगौ नोंथाङा बुंनो समाया आं बेखिनि खोथाखौ बुंदों नोंथाङा दिनै बुंनो समाया पलिटिकेल लाबालाबनि थाखायसो नोंथाङाबो बे थैनाय थांनाय बाथ्राखौ होनदों नोंबो आं दिनै नोंनि खोथायाव बेखिनि खोथाखौ बुंनो गोनां जादों नों जेरैबायदि खोथा बुंदों बावहाय आं बुंनो गोनां बाध्यता जादों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि